दसेहालाय थांनोसै लेवखाया बयनिसिमबो अखा बोथोर आबादनि बोथोर जागायजेननायनि गोजोननाय बावहरबाय दायो जोङो जोंहानि आयंनि खखायावहाय ना नांदोंना नाङाखै नायनो थांनो आयंआ सिगां हनै बाल्थिं लानानै थांगासिनो दङ दाख्लैसो गोरानमोन दसेनो आइयौ साथाया हा दैया जि गोसा बोहैखाबाय दै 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 जा एम्बु थेरे गोमोथिं माबा माबि एम्फौ एनला गाबसोगारदों दुब्लियाव खोनासंनो जा मोजां अखाखौ गियोहाय बोरमाया देन्जार बियो फुंनिफ्राय खनथामसो बोखांखाबाय आयंआ खखाखौ ओमफ्राय फानबावबायसोनो नाखौ मोनदोंआनो द्लाम दा हराव बांसिन नांगोन दा बेसे मोनो नायनोसै आयंनि खखा नायनो फैदों ইয়াতে বৰ্তাৰ মাছ চাবাইছো आयंनि टेकनिकआ डेन्जारखा ओरैनोबाथ' बिराद ना मोनो बेवहाय आधा बाल्थिं मोनबाय थायो दा दै गोदान ना बारा मोनाखै एकेदिन दा बयस नायदों बारबाय बोथिया खखा मोनथामजों बोथियाखौथ' जाखागोन थेवब्लाबो ना बेंसि दंबावो सिङाव जा गिदिरखा आयंनि खखाया गावनो बानायनाय जा मोजांखा सिस्टेमा आयंनि खखा सानाया दिरुंजों खाबथानानै दोनो नै खाबथाफिनबाय दायो आयंनि खखा सानायनि टेकनिकबो টিপা হলে উঠিব বেছিকে হা পাতিছো হাবাই अबेयाव ओइखिनियाव होमबालाय नायहैगोन जों माथिं थांनानै नायहैगोन जोंलाय ओइथ' बारजानाय नंलाना दैया इसोरो माथो one more Khokha gaya बारा गोबाव जायाखैना बोखांखांनाया एसे दंसाबो होमबाबो थाब थाब थाब
जाबाय दा बोथिसे मेरला जाबाय दा गाबोन फुङावबा मेरला मोनखागोन आयं नोंहा हरसेबा बांसिन नांगोन बारा बावाखैना दहायसो लागौमोन जोंहाबो घन्टा मोननै टेकनिकखौ नाय आयंनि टेकनिकखौ खुन्थायावहाय जि आराम खाथेनानै लायो जोंना बे आयंनि खखाया हाइस्ट गामियावहाय खखा सानानै ना मोनग्रा आरो रेकर्ड दंखायो आयंहा थांनाय बोसोराव दैया गोसा बिराद गिदिर जादोंमोन अब्ला आयंनि खखाखौ दैया बुखारलांदों लोगो लोगो आयंआ मोजां बानायनानै लाफिनखायो ओमफ्राय मोजां एडजास्ट खालामनानै गोरा खाबथाखायो बे खुन्थायावहाय दैया गोसा नालाय जाहाथे गलाङा दा जों जिथु बाल्थिं नुदोंना बे बाल्थिंजों आधा बाल्थिंखौ मोनखायो फ्रायनो गामाखालि बोसोराव दैज्लां गेजेराव आरो दहाय फुंनिफ्राय न'आव जासे जानानै फाननानै 250 मोनबावदोंसो आयंआ बेनो जाहैबाय खखा आरो खखाजों ना हमनाय जों गामिनि आयंनि खखाया एसे गिदिर आरो बियो साइजआवहाय सोरनिबा गामियावहाय दै गिदिराव खखाजों ना हमाब्ला नायनानै ला माब्रै हमो माबायदि दिरुंजों खाबथानानै दै गिदिरावबाबो खखाखौ सायो नायनानै ला खखानि साइजआ एसे गिदिर बियो खखा फिसाबो थायो खखा फिसाजों एसे दै जिरिनायावहाय खखाखौ सायो बेनो जाहैबाय खखाजों ना हमनाय जेया बारल'नो हायैनि आरो आयं बियो सौग्राव आच्छा भिडिअखौ फोजोबबाय गोजोन्थों